स' गाइस बयखौबो साबायखर जाय बिथांमोना जोंनि बे फांसनावहाय फैदोंमोन आरो लोगोसे बयखौबो हेपि लक्ष्मी फुजा ओमफ्राय इसोरनि अननायाव अखाबो हायासै बरियासो थांबाय ओमफ्राय नोंथांमोना फुल ब्लगखौहाय गाबोन नुनो मोनगोन दिनैहाय नानिनि आरो लोगोसे आंनि मोसानायखौनो नायदो जोबोद साबायखर
मोनाबिलि दिन्थिफुंनायखौ जोङो दिन्थिफुं दानिया नोंथांमोननि गेजेराव रैसुमै ओनसोलनि कम्पिटिसनाव मुंफोर थाखानाय भारतआव ओंखारदोंमोन बसुमतारी बिथांनि जानानै नोंथांमोना बयबो आखाइखौ बाहाय